हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय PM युवा स्किम ओंखारदों 50,000 पार मान्थ मोनगोन जायफोरा सेलेक्ट जायो आरो बेनो जाबाय राङारि अनसुंथाइ एबा फाइनान्सियेल एसिस्टेन्स आरो बेखौ नोंथांमोना मोनगोन गासै 6 दानसिम एबा 6 मान्थसिम गासै 3 लाख नोंथांमोना मोननो हागोन गभर्नमेन्टनिफ्राय दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन दा बेनिखायनो गासैबो डिटेल्सखौ मोननो थाखाय भिडिअखौल' जोबजासिम नायदो अब्लासो गासैबो खोथाखौ बुजिगोन नालाय दा फै जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल वेबसाइटआव दा लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना बेबायदि पेज मोनगोन दा बेनिफ्राय बे जाबाय नोंथांमोना नेशनेल बुक ट्रास्ट इन्डिया बेयाव मोनदों दा बेनिफ्राय आं लिंकखौ नोंथांमोननो गाहायाव होगोन डिसक्रिप्सनाव चेक खालामबानो जाबाय दा बेयाव जोङो सोर मोनगोन गासिबो खोथाखौ जोङो मिथिगोन बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला गासिबो डिटेल्सखौ मोननो थाखाय जास्ट आं बेयाव इम्परटेन्टखौ लोगो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय दा बे जाबाय लोगोफोर नेशनेल बुक ट्रास्टआ जाबाय मोनसे नेशनेल लेभेलनि राइटार्सफोरनि मोनसे वेबसाइट दा बेयाव नोंथांमोना पार्टिसिपेट खालामनो हागोन जायफोरा लिरगिरि एबा नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला बेयाव बाहागो लानो हागोन दा जोंनियावथ' गोबां राइटार्सफोर दङ लोगोफोर मोजां नोंथांमोना लिरो दा बेयाव नोंथांमोना बाहागो लागोन आरो जुदि नोंथांमोना सेलेक्ट जायोब्ला नोंथांमोनखौ गोजौ लेभेलाव लांगोन नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव नोंथांमोनखौ पार्टिसिपेट खालामनो स्कप होनाय जागोन दा बे माब्लासिम सोलिगोन आरो सोर मोनगोन जोङो नायनोसो फैदो दा बेनिखायनो जों नायनांगोन नैबे सेकेन्ड अपसनाव दङ जोङो बेयाव नायनोसै माखासे गाइडलाइन्सखौ दा जों सेकेन्ड अपसनाव मोनदों बेनो जाबाय PMs नोंथांमोना नुदोंना बेयाव मेन्टरशिप स्किम फर यंग अथर्स जायफोर लिरगिरि नोंथांमोननि थाखाय फैदों बे अफिसियेल नटिफिकेसना दा बेयाव आङो डाउनलड खालामनोसै माखासे गाइडलाइन्स दा जोङो गाहायाव एसे बोख्लायनानै जोङो सेकेन्ड अपसनाव मोनबावदों जों बेयाव क्लिक खालामनांगोन आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन दा बेयाव नोंथांमोना फार्स्टआवनो कुइसन्स एन्सार्स बेयाव दङ आरो डाउनलड खालामना लानो हागोन बियो मा जिनिस नोंथांमोना नायनोब्ला दा बेनिखायनो जों बेयाव नायग्रोनोसै फैदो जोङो बेयाव डाउनलड खालामना नायनोसै दा लोगोफोर नोंथांमोनाबो डाउनलड खालामदो PDF फाइलखौ होनाय दङ गाहायाव क्लियार जानो थाखाय गासिबो खोथाखौ दा नै लोगोफोर बे जाबाय स्किमाथ' मिथिखाबाय नोंथांमोनाथ' स्किमखौ मिथिखाबाय PM युवा स्किम होननानै दा बिनि गेजेराव नै माब्रै नोंथांमोना बिनि सायाव लिरनांगोन बा नोंथांमोना बाहागो लानोब्ला मानि सायाव नोंथांमोना लिरनांगोन दा बे लिरनाय नालाय नोंथांमोना लिरनांगोन मारै लिरनांगोन बेयाव नायदो नै दा बेयाव व्हाट आर दा थिम्स नोंथांमोना बेयाव नुदोंना जिखुनु नोंथांमोना मोनसे लिरनो हागोन आरो बिनि सायाव बेनो जाबाय नै लोगोफोर दा बेयाव दङ माखासे नोंथांमोना जेरावनोखि नलेज दङ नोंथांमोना बिनि सायाव लिरनो हागोन जेरै पलिटिकेल कालचारेल इक'नमिक बा साइन्स बा नेशनेल मुभमेन्ट बेफोरबायदि नोंथांमोना बिनि सायाव नेशनेल मुभमेन्टफोरनि सायाव जुदि नोंथांमोना नलेज दङब्ला नोंथांमोना लिरनो हागोन बा पलिटिक्सनि सायाव दङब्ला लिरनो हागोन जिखुनु जाया रिलेटेड नोंथांमोना दङब्ला लिरनो हागोन दा बेनिफ्राय डिउरेसना नायदो नै लोगोफोर बे कन्टेस्टआ बे जाबाय 1 जुननिफ्राय 31 जुलाइसिम सोलिगोन नोंथांमोना दाबो खालामनो हागोन जेबो नङा टाइम दङ बिराद टाइम दङ दा साबमिसनावथ' 31 जुलाइसिम सोलिगोन नोंथांमोना मिथिखाबाय बिनिफ्राय नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौ नायना लाग्रोदो दा मोजां खबरा जाबाय नोंथांमोना गावनि बर' रावजोंनो लिरनांगोन बेनो जाबाय 19 नाम्बाराव दङ नोंथांमोना नुनो मोनदों बेनो जाबाय गावनि बर' रावजोंनो नोंथांमोना लिरनानै पार्टिसिपेट खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ इन्डियायावहाय 22 था दङ लेंगुवेजआ 8 शिडिउलाव नोंथांमोना बेयाव मिथिबाय बिनि गेजेराव बर'आ दङ 19 नाम्बाराव नोंथांमोना गावनि बर' रावजोंनो लिरनानै बेयाव साबमिट खालामनो हागोन बा नोंथांमोना पार्टिसिपेट खालामनो हागोन दा माबोरै खालामगोन जों नायनोसो फैदो माखासे गाइडलाइन्सखौ नायबावनोसै दा बेयाव बैसोआ 30 इयार्सनि गाहायाव जानांगोन नोंथांमोना 30 इयार्ससिम बेयाव नोंथांमोना बाहागो लानो हागोन जायफोर नोंथांमोना लिरगिरि बिनिफ्राय जों गाहायाव नायोब्ला माखासे जोङो इम्परटेन्ट खोथा मोनबावगोन बेनो जाबाय नै नोंथांमोना इमेलजोंसो सेन्ड खालामनांगोन लोगोफोर नोंथांमोना जिथु लिरगोन ना बेखौ नोंथांमोना इमेलाव सेन्ड खालामनांगोन PDF फाइल खालामनानै लोगोसे नोंनि डकुमेन्टस बाय'डाटा थागोन फर्मेट थागोन नोंथांमोना बेखौ उनावहाय मोनगोन आं डिसक्रिप्सनाव होबाय चेक खालामबानो जाबाय फिलआप खालामनानै स्केन खालामनानै PDF फाइल खालाम नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन दा माब्रै लिरगोन बेसेबांखिनि लिरनांगौ जों नायनोसै फैदो गाहायाव आरोबाव डिसक्रिप्सनाव दा बेयाव बुंदों नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों दा बेयाव नोंथांमोना लिरोब्ला नोंथांमोना जिथु लिरगोन काहानि लिरगोन जिखुनु जाया लिरगोन नालाय राइटिं नोंथांमोना मिथिखाबाय बेयाव नोंथांमोना 5000 वर्ड्स नोंथांमोना मेक्सिमाम लिरनो मोनगोन बा नोंथांमोना लिमिट दं आरो 5000 वर्ड्स जानांगोन बा बिनि गाहायावबो जागोन मेक्सिमामानो 5000 वर्ड्स नोंथांमोना लिरनांगोन दा बेयाव माखासे गाइडलाइन्स होनाय दं नोंथांमोना बेखौ PDF फाइलखौ डाउनलड खालामना लादो नोंथांमोना फर्मावहाय माखासे डिसक्रिप्सन लिरनांगोन बेनो जाबाय डिसक्रिप्सनाव 100 बा 150नि गेजेराव वर्ड्स लिरनो हागोन होनना बुंदों लोगोफोर इंलिस नङाबा हिन्दीजों नोंथांमोना बेयाव बर' रावजों लिरनाङा जास्ट इंलिस नङाबा हिन्दीजों लिरबानो जाबाय फर्मेट दङ बेयाव नोंथांमोना मोनगोन गाहायाव बेनिफ्राय नोंथांमोना 15 नाम्बाराव नायदो इज देयार एनि मिनिमाम एज फर एन्ट्रि दा बेयाव
बुंदों लोगोफोर बेयाव बैसोनि खोथा होनदों जिखुनु जाया 30 इयार्ससिम बेयाव नोंथांमोना खालामनो हागोन बिनिफ्राय जों गाहायाव मोनगोन माखासे बेबायदिनो गाइडलाइन्स मोनगोन नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लादो गासैखौबो होजोबा भिडिअआ गोलाव जायो बेनिखायनो नोंथांमोना नायदो माखासे इम्परटेन्टखौ होनोसै दा बेनिफ्राय जोङो नायनोसै माखासे हार्ड कपिनि खोथा दा बेयाव बुंदों लोगोफोर नोंथांमोना हार्ड कपिखौ हरनोब्ला इमेलजोंसो हरनांगोन लोगोफोर इमेल एड्रेस मोनखागोन नोंथांमोना बेयावसो हरनांगोन इमेलजों दा बेयाव आं नोंथांमोना डिसक्रिपसनाव होदों इमेलखौबो नोंथांमोना चेक खालामना लादो बेनिफ्राय जों दानिया थांसै फर्मखौ जों बोरै नोंथांमोना बोरै खालामगोन बा बबेनिफ्राय मोनगोन दा जों बेक थांफिनसै दा बेक थांनाय लोगो लोगो जों गाहायाव मोनगोन नोंथांमोना फर्मखौ डाउनलड खालामना लादो आरो नोंथांमोना फिलआप खालामनांगोन बेनो जाबाय नै नोंथांमोना बे इंलिसाव नोंथांमोना डाउनलड खालामा जाबाय एप्लिकेसन फर्मखौ दा जों बे डाउनलड खालामसै इंलिसनिखौनो जों बेयाव डाउनलड खालामसै बेबायदि फैगोन डाउनलड खालामोबा दा नोंथांमोना बेखौ फर्मखौ मोनगोन डिसक्रिपसनाव दङ चेक खालामदो दा नै लोगोफोर नोंथांमोना बे फर्मखौ डाउनलड खालामनानै फिलआप खालामना लिरनांगोन ओमफ्राय नोंथांमोना नैबे इमेल एड्रेसाव नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन नोंथांमोननि जिथु लिरनाय बेखौ बेयाव सेन्ड खालामनांगोन बे नोंथांमोना फर्मजों लोगोसे नोंथांमोना जिथु लिरनाय बे नोंथांमोना PDF फाइलखौ नोंथांमोना एटाच खालामनानै हरनांगोन दा बेनिफ्राय बेयाव माखासे दङ नै नोंथांमोना बेखौ फिलआप खालामदो बेबायदिनो फन नाम्बार इमेल आइडि नाम एडुकेसनेल क्वालिफिकेसन बेबायदि दङ एक्सपिरियेन्स दङ दानिया नै डिसक्रिपसनाव नोंथांमोना बेखौ लिरनांगोन इंलिसनि लिरनांगोन लोगोफोर नोंथांमोननि बागै लिरबानो जाबाय इंलिस नङाबा हिन्दीनि लिरदो बेयाव गोसोबादि लिरदो दा बेनिफ्राय नोंथांमोना सिगनेचार होनानै स्केन खालामनानै PDF फाइलबो नोंथांमोना खालामनानै बेखौ नोंथांमोना इमेलाव हरनांगोन दा जों नेक्स्टआव बेक थांनोसै दा बेक थांनाय लोगो लोगो माखासे आरोबाव गाइडलाइन्स मोनगोन दा बे गाइडलाइन्सखौ नोंथांमोनाबो नायना लाग्रोदो गासैखौबो क्लियार जानायनि बे स्किमनि बागै जों बेयाव लास्टआव जोङो डाउनलड खालामना लानो हायो बिनि बागै नायनोब्ला दा जोङो डाउनलड खालामसै दा जोङो बेयाव डाउनलड खालामनाय लोगो लोगो बेबायदि प्राइम मिनिस्टार स्किम ओंखारबाय दा बेयाव नोंथांमोना नायना लादो युवानि बागै बेनो जादों नै लोगोफोर फुल फर्माव दंखायो नोंथांमोना बेयाव नायना लादो दङ स' लोगोफोर बेनि सोमोन्दै आपडेटआ नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना बाहागो लादो मोनगोन 50,000 पार मान्थ मोनगोन लोगोफोर बेयाव माखासे इन्ट्रडाक्सन दङ आरो बेयाव नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 हेज एमपिएसएस बिदि दंलाबायो नोंथांमोना बेखौ नायना लादो बिनिफ्राय जोङो माखासे गाइडलाइन्सखौ नायनोब्ला PDF फाइलखौ आं नोंथांमोननो होखाजोबबाय डिसक्रिपसनाव गासैखौबो चेक खालामनानै लानो हागोन थ' लोगोफोर बेनोसैमोन दा प्रफेसनेल होनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना 30 इयार्ससिमबाव बाहागो लानो हागोन 30 इयार्सनि बाराब्ला हानाय नङा मानोना माखासे गाइडलाइन्स होनाय दङ ओमफ्राय सेलेक्ट खालामगोना नायदो दा सेलेक्टखौ खालामगोन गासै अल इन्डियायाव 75 खालामगोन 75 स्टुडेन्टस बा राइटार्सफोरखौ बेयाव सेलेक्ट खालामनाय जागोन नोंथांमोना बेयाव कन्टेस्ट खालामोबा गासै अल इन्डियासो 75 अथर्सफोरखौ सेलेक्ट खालामनाय जागोन दा बेनिफ्राय रिजाल्टखौ माला होगोन जों नायनोसै फैदो गाहायाव दा लोगोफोर जेब्ला नोंथांमोना पार्टिसिपेट खालामगोन ना अब्ला नोंथांमोना सेलेक्ट जानायखौ रिजाल्टखौ मोनगोन बेनो जाबाय नै लोगोफोर 15 आगस्ट 2021 आव नोंथांमोनखौ रिजाल्टखौ होनाय जागोन नोंथांमोननि नामखौ होनाय जागोन वेबसाइटआव बिनिफ्राय एनाउन्स खालामगोन आरो दा जायफोर नोंथांमोना सेलेक्ट जागोन नोंथांमोनखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय माने एनाउन्स खालामगोन बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोजां खबर जायफोरा सेलेक्ट जायो नोंथांमोननि थाखाय पाब्लिश खालामगोन बुक्स बेनो जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों 12 जानुवारि 2022 आव युवा दिवास होननाय मोनसे बुक्स पाब्लिश खालामगोन बेयाव नोंथांमोननि लिरनायखौ बेयाव सोनाय जागोन बा नोंथांमोननि लिरनायखौ बेयाव लाबोनाय जागोन नोंथांमोननि थाखाय स्पेशल बुक ओंखारगोन स' लोगोफोर जोबोर मोजां खबर आरो नोंथांमोना जुदि बेयाव नोंथांमोना सेलेक्ट जायोब्ला नोंथांमोनखौ स्कप होनाय जागोन नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव नोंथांमोनखौ लांनाय जागोन आरो माखासे ट्रेनिंबो होनाय जागोन होनना बुंदों अनलाइन ट्रेनिं जागोन स' लोगोफोर जोबोर मोजां नोंथांमोना पार्टिसिपेट खालामदो आरो लोगोफोर नायदो नै बेनो जाबाय 50,000 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन आरो गासै मोनगोन बेखौ 6 टाइम्स मोनगोन एबा 6 मान्थसिम मोनगोन आरो फैसाया जागोन गासै 3 लाख नोंथांमोना मोनगोन स' लोगोफोर बेनोसै जोबोर मोजां खबरा नोंथांमोना स्कप मोनदों जायफोरा लिरनायाव नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो बा बाहागो लादो स' लोगोफोर नोंथांमोना हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै नोंथांमोना बाहागो लानो हायो